जा मोजां बेबो वान पिसल' फैदों कफियाव रेड नाया गोजौनिफ्राय नानला वाव हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दायो जोङो दङ डिमाकुसि प्रासि होननाय बास मोनसे दङ गसाइगावनिफ्राय फैनाय थ' बेखौ नेगासिनो दङ जोङो थ' बेयाव मोनसे सामान लाबोदों जोङो बेनो जाहैबाय लफाइनि दख'ना थ' नोंथांमोनखौ आङो देखायगोन मा मा कालारनि फैदों बारा फैयाखै एसे खम थाबैनो सोर लायो बे स्क्रिनाव थानाय कन्टेक्ट नाम्बाराव WhatsApp खालामबानो जाबाय ओमफ्राय दायो जों नेगासिनो दङ सानैजों ना थान्दा थान्दा हा मिडियाम गरम थान्दा दायो प्राची बासखौ नै सफैयाखै दाबो जोङो साहा लोंना लानि सासे कफि लोंगोन ब्लेक बेयावनो सानफ्रोमबो लोङो नङा जों स्पेशल चाय मोनो आरो इयाव एटो क्या अमूल ताजा ना लोकल गाइखेर गाइखेर लोकल गाइखेरजों बानायो पेटिस तो गरम नेকি कनि आन्डा पेटिस मा जानो सेन्देल नि पेटिस sama आन्डा पेटिस दे आन्डा पेटिस दे এটা অ খাম তাৰপিছতে কালাগান নাই কি আছে যে লাডু এই ড্রাই লাডুটো দি এটা साहा लोंनो नागिरनायावसै नै सफैगौ गारिया बिदिनो गानना फैफ्लांबाय लोगोफोर लेथ्रा अरजायाथ' ओइनै प्राची ओइनो प्राची एसे मोजांहाय बे बासआ टाइमावनो सफैयो आरोना लेटबो नङा फास्टबो नङा Eta deh thank you दायो मोनखाबायबो साहाबो लोंखानोसै ने लफाइनि कालेक्सन सफैदों लोगोफोर लानो हागोन नै फैदो एबार सानथि Ini hah? No ya ladu dry chai yang ini bener black coffee nya ompre nih ya di egg petis pestilan sudah rasa kor hol itu keman itu tadi ada foto hilang ra coffee so लोगोफोर दायो साहा पानि लोंखांनानै जोङो लफाइखौ रिसिभ खालामबाय दख'नाखौ ओमफ्राय दायो न'आव थांगासिनो दङ जों दायो ओमफ्राय दख'नाया मा कालार फैदों नोंथांमोनखौ आं देखायगोन पेस्ट्री ओमफ्राय पेस्ट्री लाबाय चकलेट लाबाय लुटुनि थाखाय आरो सेकेन्ड लुटुआबो चकलेट मोनसे लाबाय माने लुटुनि नेक्स्ट लुटुबो दङ आं जोंहा लुटुजों सेम आरो ना बेबो सासे लुटु बेबो मोनसे चकलेट लाबाय दा जागोन ना लुटु इ मोनसे इ जागोन नङाबा जों थांबाय गारि लाखिबाय आदै आंनो मा लाबोदों होनखायो माने बोरैबा मोनखागोन आरो लांमाबा जेबो लाङाबा नों स' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे होमबासो दख'नानि कालेक्सनखौ नुगोन आरो नोंथांमोना नैया लफाइनि कालेक्सन फैबाय नैबे कालार दङ ओमफ्राय नैबे कालार सेम कालार बिसोरो नैबे दङ नैबे कालारबो दङ नैबे कालार दङ नैया भेराइटिस नैबे मोजां नैया नैबे ओमफ्राय नैबे रेड कालार वाव नैबेबो ओमफ्राय नैया नैबेलाय मा फास्राया बबाय नै ओमफ्राय नैबे सेम कालार नैजों hey it's fine नैबेबो ओमफ्राय नैबे नैया
बेखौ आङो मोजां माबा खालामना देखायनोसै स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बेयो नैया लफाइनि नैया कालारखौ नोंथांमोनाथ' नुखाबाय नैया नायदो आं एसे मोजाङैनो देखायनि आरोना नै आगरफोरखौ नाय नैबे फास्राया नैया जा मोजांखा बेनिखौ खोबना होसै फैबाय बेसर बिबार नैया ब्रेन्डखौ नायना ला ओमफ्राय बेबो लफाइनि ओमफ्राय नैबे फास्राया नैया बासिग' हाया ओरैबायदि मोजांखा माने नैया बेबो बेसर बिबारनि मोजां मोनसे कालार आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो 1 पिसल' फैदो बेबो 1 पिस ओमफ्राय अरेन्ज कालाराबो 1 पिस नैबेबो पिससेल' फैदों ब्रेन्ड कालार जाहैबाय नै ब्रेन्डखौ नाय ओमफ्राय आङो देखायनोसै नैबे जाहैबाय फास्राया ओमफ्राय नै बेफोरो आगरफ्रा जि मोजांखा नैया बे मोननै पिस फैदों गांसेयाथ' बुक जाखाबाय गरेस्वराव लागोन दायो गरेस्वरनि नैया बेबो जाबाय लफाइनि ओमफ्राय नाया नायना ला ओमफ्राय नैबे फास्राया जा मोजां दांना नायबासो मिथिगौ आरोना जिया बिराद मोजांखा नैया बेबो 1 पिसल' फैदों बांद्राय गैया जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो आरो नैबे क्रिम कालार जाहैबाय बेबो लफाइनिनो दिनै दा लफाइनिनो फैदों दिनै बेखौबो नायना ला नैबे फास्रानि डिजाइनानो बिदि ओमफ्राय मेन दख'नानि डिजाइना जाहैबाय नैबायदि फास्राजों दख'नाजों ज' दोनदों आङो ओमफ्राय नाया वाइड एंगेलाव देखायदों नोंथांमोनखौ नैया मोजां मोनसे कालेक्सन नैबे थाबैनो अर्डार खालामदो बेबो 2 पिसल' फैदों आरोना लफाइनि नैबेबो ट्रेन्डिं कालार ओरैबायदि फान्थाव कालार जाहैबाय नैबे लफाइनि ओमफ्राय नैया फास्राखौ देखायनि फास्रानि डिजाइना जाबाय बिदि नैया फिसा फिसा टिक्लु टिक्लु दङ आरोना ओमफ्राय मेन दख'नाया जाबाय बिदिनो आं एसे क्लसबो देखायना होबाय डिजाइनखौ ओमफ्राय दायो लागोन आं वाइड एंगेल नैया वाइड एंगेलाव नायना गासैखौबो दा मोजां क्वालिटि 1 पिसल' फैदो जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो बेखौ नैबेयावबो नैया रेड कालार ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो दङ बेफोर दख'नाया दायो हाबायाव माबा माबि आरोना गासैयावबो गाननो हायो नैया ओमफ्राय नैबेनिया रेडआवनो मोजां डिजाइन फास्राया ओमफ्राय नैबे मेन दख'नाया क्लस देखायना होदों एसे नायदो नै आगरफ्रा ओमफ्राय दायो देखायगोन आं वाइड एंगेलाव नायना ला फास्राजों दख'नाजों ज' सिनेमेटिक शट 1 पिसल' दङ मोनसे पिसल' फैदों थाबैनो लादो थाबैनो अर्डार खालामदो आरो खाथिनिफ्राय लांफैदो डाइरेक्टलि न' फैनानै लोगो हमनानै जाबाय रेडआव कफि कालार कफियाव रेड कालार नैबेबो लफाइनि नैबे फास्राखौ फार्स्ट देखायदों आं क्लसजों नै फास्रा लोगोसे दायो नैया देखायगोन आङो दख'नाखौ मेन क्लस लाना देखायबाय आङो ओमफ्राय दायो लायगोन वाइड एंगेलाव नोंथांमोनखौ देखायगोन आंनिया वाइडआव जा मोजां बेबो 1 पिसल' फैदों कफियाव रेड नैया गोजौनिफ्राय नायना वाव लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसेल' पिस फैदों बियो सोर लायो थाबैनो नायना लादो दख'नाखौ आं दायो देखायनि फार्स्ट नैबे लफाइ ब्रेन्डखौ बेनि लोगोसे दायो देखायगोन आं फास्राखौ नैया क्लस एंगेलजों लाना देखायदों क्लस बिसिना ओमफ्राय नैया दख'नाया मेन दख'नाया क्लस देखायबाय ओमफ्राय दायो देखायगोन वाइडजों नाय नैयाव वाइडजों देखायदों जा मोजां 1 पिसल' दङ खाथिनिफ्राय लांफैजागोन ओमफ्राय गोजाननिफ्राय अर्डार खालामजागोन लफाइनि मोजां कालेक्सन लोगोफोर दिनैनि बे लफाइनि कालेक्सननि भिडिअ एसेनोसै स' नायनानै बयबो अर्डार खालाम स्क्रिनाव थानाय नाम्बाराव वाट्सएप खालामबानो जाबाय जोङो प्राइस आरो बेनिफ्राय बुकिंखौ बेयावनो वाट्सएपनि गेजेरजोंनो लायो स' थेंक इउ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन मोनसे ब्रेन्ड फैगासिनो दङ बेखौबो आं भिडिअ नागारगोन स' नेबाय था बेनि थाखाय थ' नैबे दिनैनि बे भिडिअआ जागोन अनलि फर लफाइनि स' जायफ्रा लायो थाबैनो अर्डार खालाम मोननैल' पिस फैदों आरोना एभेलेबेल गैया बेखायनो जाय थाब लायो बेनो मोनगोन आरो थेंक इउ
बाय बाय